दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो 5 जुन मुलुगनां आबहावा सानखौ रोजा रोजा दंफां गायनानै बेबायदि फालिबाय थानाय जादों थांनाय गोलाव समनिफ्रायनो। बेबायदिनो देग्लायबो नोंथांमोना बयबो मोनथिखागौ दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुमाया थांनाय 13, 14 आरो 15 आरो 16 मार्च खालि दतमानि बड'फा फोथाराव सामब्रै मेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय जादोंमोन। दा बै हाबाफारिनि उनावनो थान्दै मेला जोंहा एसे थाद'नाय जादों। दा बेखौनो थांनाय 3 जुन 2025 इं खालाराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव थानाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियाम हलनि गेजेरजों थांनाय 3 जुन खालि आद्रा थानाय जे थान्दै मेल बेखौ फोजोबनाय जादोंमोन, बेखौ आबुङै मावफुंनाय जादोंमोन। आरो बेयावनो थांखि लानाय बर'नि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि जे माखासे बिथांखि लादोंमोन बा माखासे थांखि लादोंमोन, बै थांखि लानाय बायदिनो देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा ग्लबेल वार्मिंखौ होबथानो थाखाय 2 लाख दंफां फुलि गायनानै खामानि मावनो थाखाय थांखि लानाय जादों। आरो बे लेखायैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदिनो आसाम नाङै दिनै गं 26 जिल्ला गं 193 दखरा आफाद आरोबाव 300निबो बांसिन दालाइ साहिबसा दिनै आसाम नाङै आरो भारत नाङैनो बे हाबाफारिखौ दिनै फालिबाय थानाय जादों बे समाव। दायो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारियाव बोसोरफ्रोमबो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै खामानि मावबाय थानाय जायो आरो मेलेमजिबिफोरखौ लानानै बेबायदि हाबाफारिखौ मावबाय थानाय जादों। बेबायदिनो दिनै सार्टिफिकेटनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे दखरानि आवथायाव थानाय हाथरखि गुदि फरायसालियावनो बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। आरो बे समाव आंजों लोगोसे बर' बिमा गौथुमनि सासे कनभेनर सुनिता बसुमतारी बिथाङा बाहागो लादों। आरो बे समाव सार्टिफिकेटनि गुदि बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि फनेन बसुमतारी मानगोनां बिथाङा बाहागो लादों। आरो बे समाव आंजों लोगोसेनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो बुंथिगिरि आदिम सरगियारि बे समाव बाहागो लादों। आरो बेजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दिनै मेसेज होनो नागिरदों, बेनो जाहैबाय मा बर'फ्रा मिथिंगानि बिखायाव रायजो जाबोग्रा मोनसे हारि। आरो बेखायनो जारिमिन गिबि मुगानिफ्राय बर'फ्रा जाय ओनसोलाव मिथिंगायाव रायजो जानानै थाबोनाय जादोंमोन आरो बै समावबो बिफां गायनानैनो सोमखोर मिथिंगाखौ बिथा खालामनानै रायजो जाबोनाय जादों। आरो बेबायदिखौ दिनै बिथा खालामनानै जुदि नायोब्ला जुदि दाबायदियाव बुहुमनि गेजेराव जुदि मिथिंगाखौ मोजां मोनगासिनो हारि होननानै जुदि सायख'नाय जायोब्ला बे समाव जोङो बर' हारिखौनो जों मोननाय जागोन। बेखायनो दिनै बिफां फुलि गायनाया खालि एबसुनिल' खामानि नङा, बे साफ्रोमबो बर' हारिनि 25 लाख बर' रायजो राजाफ्रा इयुन जेनेरेसनखौ बिथा खालामनानै इयुन जेनेरेसननि उन जोलैफोरनि जि भबिष्यतखौ बिथा खालामनानै जि एबसुनि खामानि मावनाय बेयाव बयखौबो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै खावलायहरबाय।